gusla lagi. Anak kita isi lu nuja. Gusla lagi nih nggak? Kan ada jam jampan ada. Kayaknya sih ada di map sa. Nang pelang dah apa nang pelang. Aku mau mainan. Kan anak kita jam jam bar kena kena pada. Jam jam tarang kena thanda nih. Oi. Bardwng kaneng mana barbeye bardwng kaneng hum barbeye अखा दामब्रा नों जब जब हाबोयो आयौ गोसोम जाजोब्बाय दैबाना नों लोगो बोहैबोयो नै लोगोफोर आंना थाइबेंआ फिसायावनो देखायनाया देरहांबाय बिबारबो बारहांबाय मोनजागोन ना मोनजाया बेनोसै आरो बानलुआबो जि मोजां जाबायमोन नाथाय बेनि थाखायनो बारा मोजां जानो मोनासै उन्दैफ्रा ओइ गिर गया बारिश गिर गया नै लोगोफोर जोंना फिफांनि सायावनो मोसौ गाखोबाय फिफांनि दालायानो जा मोजां मोसौ बायदि नुखायो गं गोनांलाय बोरै बेबायदि जायाथाय जा समायनाखा दाननो हानायबा साजायनोसो लाबोसिगौ आङो गाहायाव अखाया मोजांथार दिना मोजांथार जा मोजां बार बारदों लामारो औ लायाबा आयौ नोगोर बारहुंखा बारखाबाय नै Dibantu ko na sa gelebai. No. Ini korum जादोंमोन ना मा खालामनाय जादों दासो गुसु मोनबाय जा गरमखायो Kira ka pet uड़ जाएगा फाइनली आ गया बारिश